फार्स्ट अफ अल आं गोजोन मोनाबिलि जासिहरग्रोबाय दिनै जोंनाव डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा सफैदों सफैनानै जोंनि एकाडेमियाव भिजिट खालामलांबाय प्लास जोंखौ बुजायलांबाय गथ' गथायफोरखौ बयखौ बुजायजोब्बाय मोनसे मोजां खोथा बुंलांबाय सारा गथ' गथायफोरखौ मोनसे मोजां मोनसे मा रोखोमबा डेभेलप जालांगोन नोंसोर जेखौ बानायदों बिराद मोजां मोनसे इनिसिएटिभ लादों फिउचाराव मोनसे मोजां खामानि मावबाय फिउचाराव गथ'फ्रा मोजां जागोन होननानै बिथाङा मोनसे मोजां बुंलांबाय लोगोसे जोङो माखासे मेम'रेन्डाम होदों जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिया दा निउलि फर्मेट जानाय गोदान बानायनाय दा जोंनाव माखासे जिनिसा गथ' गथायफ्रा एसे बिल' पभार्टि लाइननि गोरिब न'खरनि बिथांमोना माखासे फाइनान्सियेलखौ मोजाङै सापर्ट खालामनो हाया दिनै फाइनान्सियेल सापर्ट खालामनो फैनो हाया जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमि नुजाथि फैनो हाया दा बिनि थाखायनो जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै जोङो सारमोननिसिम मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों डेफिनेटलि बिथांमोना माबा मोनसे खालामना होगोन होनना जों आसा खालामो दा बिथांमोना जुदि जोंनि मेम'रेन्डामखौ गनायथि होयोब्ला इन फिउचाराव गथ' गथायफ्रा बहुद हेल्प मोनगोन माने साफ्रोमबो गथ' गथायफोर ओरैबायदि गोदाव सोराव जाना थानाय मोनसे थानायफ्रा फैनानै जोंनि एकाडेमियाव नुजाफैजोबोब्ला मोनसे जों मोजां सोलोंथाइ होनानै बिथांखौ मोनसे फिउचार दाना होनो हानाय मोनसे केपासिटि जोंनाव फैगोन स्कुलबो मोजां जों स्कुलनि थाखाय मोनसे मोजां स्कुल नांगौ जोंनो क्लासरुम नांगौ मोनसे गासिबो नांजोबो आरो मोनसे एकाडेमि सालायनो थाखाय मा इकुइपमेन्ट्सफोर नांगौ बे जोंनो नांजोबगौ दा बिनि थाखाय जों मेम'रेन्डाम होदों दा बिथांमोना निस्सय माबा मोनसे खालायगोन होननानै मोनसे जोंखौ खोथा होलांबाय रायलायनायाव माबा मोनसे खोथा होलांदों दा एटलिस्ट बिथाङा जोंखौ जेबो बिदि होनथ'वाखै दा सावरायगोन सारमोना होननानै बुंदों दा सावरायनो माबा मोनसे रिजाल्ट बरनथारगोन होननानै बिथांमोना जोंखौ खोथा होलांबाय जोंबो आसा खालामो सारमोना जाहाथे माबा मोनसे रिजाल्टखौ होयो आरोखि ना मोजां फिउचाराव फिजिकेल एकाडेमि बानायनाय जादों बेयाव नोंथाङा फैदों आरोखि बे फैनायावहाय नोंथाङा मा बुङो नायफैनानै जोंहा सानैसो एक्स आर्मि बिथांमोना ज' जानानै नैबेहाय मोनसे आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि मोनसे सोलोंसालि गायसनदों आरो बे सोलोंसालिनि थांखियानो जाबाय जोंनि बे ओनसोलनि जायफोर सेंग्रा सिख्लाया पुलिस बा आर्मि सिआरपि बिएसएफ एसएसबि सिआइएसएफ बेफोराव साख्रि मावनो गोसो जायो बिथांमोनखौ जास्ट प्रिलिमिनारि ट्रेनिं होनाय खारन जों एसेबो ट्रेनिं होआलासिनो डाइरेक्ट बिथांमोननि इन्टारभिउ फेस जायोब्ला गोबाङानो पास जानो हाया खारनाय बारनाय बेफोराव जों गावनि फिजिकेल फिटनेसखौ देखायहैनो हाया बेनिखायनो गोबाङानो सेलेक्ट जाया बेनिखायनो जों जाहाथे अन्तत गावखौनो फिजिकेलि फिटनेसखौ प्रिपेयार खालामना लाखिनो हायो बेनि थाखायनो बेबायदि माबाफोरनो जायफ्रा पुलिसफ्राव बा फर्सआव जइन खालामनो गोसो जानाय सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ बेवहाय अन्तत 1 मान्थ फिजिकेल ट्रेनिं होनाय जायो कचिं हिसाबै आरो बेनि गेजेरजों अन्तत जोंनि सेंग्रा सिख्ला गावखौनो इन्टारभिउनि थाखाय फिट खालामनायनि मोनसे सुबिदा लानो हायो आरो बेबायदि इनस्टिटिउसन गायसननायनि गेजेरजों मोनसे बेच इटिमेटि बिथांमोना दिहुनना हरबाय आरो लास्ट जिथु बेच थांदों बिथांमोननि प्राय 70आनो फिजिकेल फिटनेसआव सेलेक्ट जाबाय होनना बुंदों जा रिटेन टेस्ट होनो थाखाय रेडि जाना दं आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा खारन आथिखालाव सिभिलियन माबाफ्राव साख्रि मोननो जोबोद गोब्राबसै जोंहा जि मोनसे मोननै साख्रि मोनबा फर्सआवनो मोननायनि चान्सआ बारा दं खिन्थु बेवहाय जों गावखौनो फिजिकेल फिटनेसखौ थि खालामना लाखिनो हायाबा जोंनि खारनाय बारनाय बे टाइमिंफोरखौ जों होसोनो हानाय जायाबा बेनि थाखाय जों सेलेक्सन जाहायाबो जानो हागौ बेनिखायनो जाहाथे जों इन्टारभिउफ्राव सेलेक्ट जानो हायो बेनिखायनो गावखौनो प्रिपेयार खालामनाय बे मोनसे सुबिदाखौ जों साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्ला बर'जों लोगोसे बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बाहागो लायो बेखौनो खावलायदों इनस्टिटिउसना जोबोद गोदान बेवहाय जितु इनफ्रास्ट्राकचार नांगौ बेखिनिया गैया आरो बेनिखाय प्रब्लेमनि गेजेरजोंबाबो जोंहा इन्सट्राक्टर बिथांमोना बेखौ फोथांना लाखिनो नाजादों बिथांमोना जोंनो मोनसे मेम'रेन्डाम जाहाथे बेहाय अन्तत बे इन्सटिटिउसनखौ फोथांना लाखिनानै इन्सटिटिउसन मोनसे सालायनो थाखाय जिखिनि सुबिदा नांगौ इनफ्रास्ट्राकचार बेखिनिखौ जाहाथे बेब'स्था खालामनो हायो बेखौ खावलायदों दा जों काउन्सिल हिसाबै बेबायदि डाइरेक्ट बेबायदि हागोन होननानैबो बुंनो हाया खिन्थु जों बोरैहाय सावरायलायनानै माबाफोर राहा दिहुननो हायोबा नामा बेखौ जों सावरायलायगोन सावरायनानै बेब'स्थाखौ सिन्था खालामगोन जों लुगैयो जे जोंनि ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे आर्मियावनो जा पुलिसावनो जा पारामिलिटारि फर्सेसआवनो दं गासैफोर जाहाथे साख्रि मोनो आरो बेजों लोगोसे गावनि न'खर गावनि
जिउखौ खांनायजों लोगोसे ओनसोलनि जौगाखांनायाव जाहाथे बिथांमोनहा बाहागो लानो हायो बेखिनि जों सानफ्रोमबो सरकार हिसाबै सरकारनि दैदेनगिरि हिसाबै लुगैयो हास्थायो खारन न'खराव सासे साख्रि मोननाय माने बिथांनि गेजेरजों न'खरनि रांखान्थिया गोख्रों जानाय आरो बिदि अन्तत' गामि मोनसे जों 7-8 जन गाहाम जुदि बिदि रिक्रुटमेन्टआव सेलेक्टेड खालामनो हानाय जायो अब्लाहले जोंनि ओनसोलनि रांखान्थि हालोदा जोबोद मोजां जागोन बेनिखायनो बे बेबस्थाखौ जों फोथांना लाखिनो गोनांथि दं आरो बेखौ जों मारै हायो काउन्सिलनिफ्राय सिन्था खालामलायनायखौ जों सावरायगोन आसा खालामदों माबा मोनसे राहा जों दिहुननो हागोन दिनै जायफोर सोलोंदों बेवहाय गोदानै नेक्स्ट बेटस माबा होनो थाखाय बिथांमोना जाहाथे साक्सेस जायो गोसो गोथारै सोलोङो बेखौनो आसा खालामो